थामथि खोलोबाव जानो गोनां 1 नं क'क्राझार लकसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै राजखान्थियारि हान्जाफोरा रायजो राजानि खाथियाव हाबसननायजों लोगोसे हान्जानि मावथि सोद्रोमाफोरखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामनो नाजानाया नोजोर बोथाव जादों। बे बिथिङाव खुंथाय गोहोआव थानाय इउपिपिएल हान्जाजों लोगोसे बिटिसिनि गोख्रों बेरेखा हान्जा बिपिएफआबो उन जानानै थायाखै। बेबादि समावनो दिनै 9 नं बनरगाव बिटिसि बियाब सिंनि आफलागाव प्राइमारि बिपिएफनि बिसायख'थियारि फोसावदिं मावखुलिखौ बिपिएफनि दैदेनगिरि जुबिराज बसुमतारिया बेखेवनानै होयो। गुबुन फारसेथिं आफलागाव प्राइमारि बिपिएफनि बिसायख'थियारि फोसावदिं मावखुलिखौ बेखेवनानै होनाय बिपिएफनि दैदेनगिरि जुबिराज बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबादि फोरमायो। दिनै जोंनि थाखाय मोनसे ओरैबायदि मोजां दिन बा ऐतिहासिक दिन, जोंहा मानगोनां आफादगिरि आदा बड' सिं नार्जारि बिथाङा दिनै मोनसे गावनो गोसो जानानै बयखौबो वमेननि बा इयुथनि बा जेसेबां दालाइसा दं जोंनि दोलोआवहाय बिथाङा गावनो साहस जानानै दिनै मोनसे प्राइमारियाव स्टेरिं अफिस 18 जिहेतु इलेक्सन जानो गोनां थांगासिनो दङ फैगौ 7 तारिखआव लकसभा जेनेरेल इलेक्सन, बिथांमोना गावसोरनो गोसो गुदुं जानानै दिनै मोनसे स्टेरिं अफिस खुलिदों प्राइमारिनि थाखाय। आं बिनि थाखाय बिथांमोनखौ जोबोद गोसो गोरबोनिफ्राय गोसो खुसिजों बा गोसो गोथारजों आङो बिथांमोनखौ धन्यबाद जासिबाय। जाहाथे बिथांमोना बे स्टेरिं अफिसाव जोंनि बिपिएफ दोलोनि जानानै बा हाग्रामा सार दैदेननाय दोलोखौ जानानै बिथांमोना बे अफिसाव जिरायनानै मोजां मेल बा मोजां मोनसे सावराय मेल खालामो। सानफ्रोमबो जिरायनानै बिथांमोना जोंनि दोलोनि थाखाय बोरै मोजां मावनांगौ, खामानिखौ बोरै मावलांनांगौ, साफ्रोमबो दालाइसाखौ लानानै बिथांमोना बाहाय मोनसे गोथार सान बादि लानानै बाहाय बिथांमोना जिरायगोन आरो बिथांमोना जोंनि दोलोनि थाखाय मोजां हाबा खामानि मावगोन। आं बेखिनि आसा थाबाय। जों दिनैनि दिनावहाय जोंनि दानि जों नुनायाव जों मावनायाव जोंनि 1 नम्बर लकसभा जिहेतु जानो गोनां 7 तारिखआव जिहेतु इलेक्सन जानो गोनां, बे इलेक्सनाव जोङो बिजाथिनो खाम्फासारनो जोङो नायखरिबाबो 1.5 लाखनिफ्राय 1,60,70,80 बाराजों जों देरहाहरनो हागोन जोंहा मिजिं दं आरो जोंहा आसा दङ। 1,50,निफ्राय लानानै 1,70,सिम जोङो सार श्रीजुत खाम्फा बरग'यारिनो जोङो बेखौ देरहाहरगोन आरो जोंनि बे एकदम खाथां जों जेखौ मिथिदों दा जोंनि मिथिनायाव बे आरो जिहेतु जोंहा मानगोनां जोंनिनो बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा सारखौ जोंहा जय खालामनांगौ, लोगोआव जोङो खाम्फा सारखौबो जों जय खालामफागोन। बेनो जोंनि थिरांथा। इउपिपिएल दोलोआ जे नंखाय अरुण'दय फर्म रानदों बेनि सायाव मा बुङो? बेथ' गोदोनिफ्रायनो थगायसुलाखा बे दोलोआ। 2020आवबो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होगोन होननानै बिथांमोना बिराद फोसावदों आरो न'खर न'खर थांनानै सात्र साथ्रिफोरखौ गामसा दख'ना गानहोनानै न'खराव मोनसे स्कलारशिप बा साख्रि होगोन होननानै बिथांमोना थगायदों आरो भेन्सार स्कुलफोरखौबो प्रभिन्सियेलाइज खालामगोन होनना बिथांमोना बे थगायनायल' बिथांमोना। एखे धरनैनो देग्लायबो बे अरुण'दयनि नाम लानानै जेबोथ' लामा गैला बिथांमोना थगायनो, बे अरुण'दयखौनो मुं लानानै देग्लाय थगायनायनि मोनसे हाबाफारि खालामलायबाय। अरुण'दयआवहाय सोरबा फर्मआव ट्रेक्टरनि सिम्बल थायो, बबे अरुण'दय स्किम बेलाय? बे जाबाय सरकारनि, सोरबा बेक्तिगत पार्टिनि नङा। बे गभर्नमेन्ट अफ इन्डियानि बा गभर्नमेन्ट अफ आसामनि मोनसे स्किमसो, बे मोनसे फर्मसो। बाहाय जोंनाव अशक स्तम्भसो थायो रायजोफोर। एकदम दिनै बे निउस मिडियानि गेजेरजों बुंबाय अरुण'दय अरिजिनेल स्किमा जाहैबाय गेजेराव गोजौआव अशक स्तम्भसो थायो, बेसो जाहैबाय अरिजिनेल अरुण'दय फर्म। दा बिथांमोना गावसिनि पार्टिनि मा होनो बेखौ ट्रेक्टर सिम्बलखौसो होनानै अरुण'दय फर्म रानगासिनो दं। बे मिसा खोथा रायजोफोर, एकदम क्लियार। बे अरुण'दय स्किम नङा, फर्म नङा, बे थगायनाय फर्मसो बियो। बिथांमोना बिसोरनि थगायनायाव गोजावनो नांला आरो बेखौ क्लियार साननानै लादो, बिसोर आरोबाव थगायनो हाला। देग्लाय बे अरुण'दय फर्मखौ लानानै बिथांमोना थगायदों। गतिके बे थगायनायनिफ्राय गोजानाव था, थगायजानायनिफ्राय। बे जाहैबाय मोनसे गावसिनि पार्टिनि फर्म, ओरैनो गावसिनि बै माबा आइटि सेलआ दिहुनलाबायनायसो। बेखौ गोजानाव था रायजोफोर, आं बारे बारे एपिल खालामो। बे एकदम नंखाय मोनसे भुवा मोनसे फर्मसो बियो। सोरबाखि अरुण'दय फर्मआव ट्रेक्टर सिम्बल थायो नामा? बे गावसिनि बेक्तिगत स्किम नामा बेलाय? बे फर्मआ जाहैबाय भारत सरकारनि बा आसाम सरकारनिसो। बयनोबो जायहा मोन्थाय दं, बिधवा जायहा बुरिनानै थानाय, हाबा जानो रोङो, बिथांमोननि थाखायसो बे फर्मआ, बे अरुण'दय स्किमा। मानो नंखाय खोथा बुंनानै जोंनि रायजो राजाखौ गोदाव सोराव खालामदों बिसोरो? बे मिसा खोथा। आं बेखौनो क्लियार बुंथारबाय दिनै नैबे आफलागाव प्राइमारियाव आं बेखौ क्लियार बुंथारबाय, बे नंखायथार होननानै। नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ कारातेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा?
हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो गलामगुरि काराटे एकाडेमियाव। रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157, बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226, बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों। बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंग'थि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो।